नोंनि मुङा मा? फुतेस्वरि नार्जारि। ओमफ्राय घटनाया जादों बे फैसानि थाखाय बे फिसाजोनिफ्राय दाहार लाबोदोंमोन। बे दाहार लाबोनायाव दा बिहरबाय थानायावहाय फिसाजोआ बिहरबाय थादों। ओमफ्राय दा बिसोरो जेबो खोथा बुङा, रायलायाबो, फनबो हरबाबो बिदिनो नांलाय हरो। ओमफ्राय बेवहाय आं माबा मोनसे खोथा बुंनाय जाफ्लांदों। बेवहाय आंखौ फिसालाया रागा जोंदों खोनानानै। बेवहायनो आंखौ एकदमबारे मोसाबादि आंखौ बारसिनफैदों। माला खालामो? मैयानि समाव 7था पौने 7था बिदिसो जाबायमोन आरो आं टिभि नायबाय थादोंमोन बे समावहाय। हरखाबै आंखौ बेबादि आक्रमन खालायनाय बादि खालामफैदों। माजों आक्रमन? बेजोंनो खालायफैबाय, आंखौ बिखायाव सौफैबाय। बिखायाव सौनानै ओमफ्राय मोनसे गन मोनदों, बे गनजों आंखौ बुनो माबादोंमोन। खिन्थु आङो बोरैबा गंनानै बोरैबा भाग्य मोजां आंनावहाय एसेल' नांदों आरो। नाङोबाथ' आंहा खरानो गावोमोन। भाग्य मोजां गंनानै बोरैबा ओरै खालायबाय आङो। भाग्यक्रमे जेबो जायाखिसै आरो खर'आ। खर'आ दाबो सायो। आं खर' लानो खुनुरुखुम आं दहाय मुलि लायब्रबनानै जाफैबाय। दा बेजोंसो एसे माबायाव दं आरो। सानैबो आक्रमनानो खालायनायानो होनजायो। आंखौ खोथा सोङा मा सोङा, आंखौ हरथारो बेबादि आक्रमन खालायनाया बिसोर जायाखै आरो। आंखौ बिदिनो समाय खालायनो नागिरो। एखमबा आङो बिहामजोआबो आंखौ बुखांबाय आरो फिसाज्लायाबो आंखौ मालाबा बिदिनो माबायो आरो बुयो। होनबाय आङो, आरो माथो होनबावनांगौ आंलाय। फिसाया बेबादि जुदि खालायो, मालायाबो बिदि जाहाथे आंनि बादि दाजाथों, आं बेखौनो खालामो आरो। बिदि खालायनो हाया जोनोमगिरि बिमाया। गथ' बाथ्रा थेवबो आङो बेखौ लाजिनायखौ नागारनानै आङो बे खोथाखौ आं उल्लेख खालायदों। जाहाथे मालाबा बायसान्स आरो आंखौ बेबादि खालायबोनो हागौ। ओंखायनो आं दा लेंहरनाय जादों आरो नोंसोरखौ। नागिरनाय माने आङो बे फैसानि खोथाखौ लानानै आं थांनो नागिरदोंमोन। खिन्थु थाङाब्लाथ' फैसाखौथ' बे फिसाजोआ नांला होनबाय। नांला होननायावहाय थेवबो आं गोसोखौ सान्थि मोनथों होननानै आं थांनाय जासिगोन आरो, थांब्ला मोजां मोनबा। थेवबो आं दा गोसो सान्थिनि थाखाय आं थांसिगोन। गोसोआवबो आङो जेबो सानफेराखैमोन। आंनि जोनोमगिरि फिसाया बेबादि खालायगोन होननानै आं जेब्लायबो सानफ्लाङाखैमोन। दा मालायफोराबो जाहाथे आंनि बादि दाजाथोंसै, आं बेखौनो